जाबाय दे साला आधा आधा फबना दोनजोब्बाय गाजोलखौ जांग्रा बादानियाव एकदम माखासे हाबबा मोजां जागौमोनलै गाजोला औ बिनियावनो बांसिन हाबबा मोजां जागौमोन बिनो बाराद्राय गरम देखायबाय थादों ओमफ्राय बिदि होननानै आरो नोंसोरो मोजाङै थाबाय आरो नायनानै थाबाय बावना थानाङा मानो बावलाबायनोलै एसेबां रिक्सनि खामानिखौनो दिनै खिन्थु माबा दे 7थासोनिफ्रायनो न'आव हाबना थागोन बाहेरायाव ओंखारना औ ओंखारलाथ' र' ओमफ्राय आब' दैफोरखौ रोगाजोब्बाय औ रोगाजोब्बाय दे दैफोरखौ ओमफ्राय माइरं मैगं थाइगंफोरखौ गासैखौबो सुजोबना दोनखाबाय आङो दे मोजाङानो जाबाय दे सोरनिबा फन फैदों र' माथो फोजोंसाननिसो हेलौ मा खालायदों माबा एसे खामानि मावदों र' आब' ओइ मायो नोंखौ बुङाखै र' नै नोंसोर माखौ बुंदोंमोन आङो मायो फोजोंसार गुमैनो खिन्थानाङा नङाबा बियो फैनो नागिरगोन बियो फैबा आरो हांगामा जालांगोन जांग्रावमोनखौ दरजा नारनाय नुबा बियो अबावबा बुनोसो नागिरगोनलै सेंग्रा मानसि ना अबावबा नांज्लायलायनानै मायबाफोरसो जागोनलै खिन्थानाङा हेलौ मा जाखो माबा मोस्रोम मागैया माबा औवा दानना लाबोदोंलै माबा हासिब खालायनो बेखौनो सोंबाय थादोंमोन नोंलाय माथो खालायदों नङाबा दा दोनथ'नि दे आंनिया एसे खामानि दङ दा दसे थाना आङो मिस कल हरगोन नोंनो दे होमबालाय औ दे थुदो दानिया थखनखौ दानहैनोसै औ साला बिसोरखौ न'आव जुदि हाबनो नागिरोना दरजा मोखाङावनो जमबाय थागोनलै रखरा औ साथामबो जमना थागोन आंथ' बारनासो बुगोन गावबा गाव मोजाङै लादे थखनखौ निजा उन्दुग्रा जायगायाव लाबानो जाबाय ओं थुदो होमबा दा आब' ओंखाम ओंख्रि संहैनोसै थाब संनानै थाबैनो जानोसै ओमफ्राय थाबैनो उन्दुना थानोसै ओइ ओमफ्राय खोनासं दिनै खिन्थु सिम्पोलै जानांगोन दे बारा बानलु गोसा जानो मोना अबावबा खिनो ओंखारबा औ दे मिन्थिखागौ आं आरो साला दिनै बेसेबा ना गोरान बाथोन जानो लुबैदोंमोन साला फाफिफोरनि थाखाय दिनै मोनजानाय नंला दे दिनैखिनिया जेबो नङा दे गाबोन जाबानो जाबाय औ माथो ओंख्रि संगोन होनबा ओंख्रि माने माथो जानाय थावबो गैया मानोथ' लायनो हरासै दाखालि फोजोंसार गुमाया फैसा होलांनाया दङ माथो लाबोनो होनांगौ बेसेबा बावगारथारदों आङो दालाय माथो जाबावगोन आं आरो एवला एवलि गैयाबा जानो बासोलै आजिखालि जायै माबा आलु दङ बेखौनो ओंखामाव होफानोसै नामा ओमफ्राय आलुखौ सिफ्लेनोसै बिदिनो जानोसै आरो दिनै सिम्पोलैनो औ जागोन दे थौ होनबा साहा लोंहैग्रोनि साहाखौ फुदुंग्रोहैग्रोनि फै कफि खानजुङा दाहालागै फैला थाबैनो फैनो होदोंमोन आङो सियाला मक्रथस फैबाय आङो बस सोलोंफा खर' होनना बुं आइया मा जालायखो आं नोंखौ दहायनो फैनो होदों मा दासो ओंखामबो जाबोनाङा होनबा आङो ओंखाम जाबोदोंमोन नों ओंखाम जाया नोंबो जानो हाया नोङो थाब जानो हाया मायबा मोनसे हखमाव थांनो नागिरदों नोङो थाब जानानै थाब फैनो हाया आरो एसांथ' गोबाव जाखोलै 10थाल'सो जाबाय माथो 12थायावसो थांगोन नालाय बेनिखायनोथ' आंहा थाब फैयाखैमोन आरो माखौथ' एसेबां थाबैनो फैनांगौ रहर थांसोबा हागोनलै प्लेनिं बानायनाङा जोङो प्लेनिं माखौथ' प्लेनिं बानायनांबावगो मैयाबो प्लेनिं बानायदों दहायबो प्लेनिं बानायदों प्लेनिंजों नों जाबाय थायो नामा प्लेनिंफोरा सोलायनोबोथ' हानाय ना माथो प्लेनिं दंबावलै थांगोन आरो दरजा थेख्लायनाल'सो फैगोन लायो नों मा आखाइ गोजा थांगोन आरो ओमफ्राय आखाइयाव जेबो लाया आरो हर गेजेराव थांनाय बाथ्रा सखन्द्रासो लोगो मोनगोन ना दाखुफोरसो लोगो मोनगोन ना सिखावफोरसो लोगो मोनगोन नोङो आखाइ गोजा थांगोन आरो आंखौ गिखला बुङो गावगायासो गिखला आब' खैथासो जाखो टाइमा जानो नायाखै र' आं टाइमखौनो नायनाय र' नायनि र' आयु माथो 12था जानो बारा सम गैला आधा घन्टाल'सै 11:30 जाबायानो नै थखना आंनि खर' सिङावनो दङ औ नुखादों दे आब' दा फोजोंसार गुमैखौ फन खालायनो होथ'नांला होआखै आङो उन्दुबायबो बियो दिनै उन्दुनो ओंखारदोंमोन थाबैनो बियो गावनो दोनदों दे मोजाङानो जाबाय दे फैसिगोन खोना पाप्पिफोरा फैसिगोनथ' र' बारा टाइमानो गैला
रेडि जाबायानो खोना बिसोरो फैनो। औ बिसोरासो थिगसे बुखागोन आं मोनबा बिसोरखौ। सिरि सिरि बुंलै खोनागोन अबावबा। बुङा दे माबा गोसासो बुंफ्लांदों आंबो। सिथा रावबो जेबो बुंथ'नांला। फैसिगोन बिसोरो बारा टाइम गैला। सिरि सिरि खोमा फाथिबाय था। उन्दुवाखैबा उन्दुथाय सोरबा आं दाहालागै 12थायानो जाबाय। मैया टिल्लुआ होनखादों माथो 10ता 11तायावनो उन्दुयो होननानै। दालाय माथो 12थायानो जाबाय। खेबसे थेख्लायगासिनो थेख्लायनानै फैनोसै। नोङो सिगां जाग्रोनो हाया नामा? आं थेख्लाया नों थेख्लायबानो जाबाय। आं ओरैनो लोगोआवसो फैखादों। है रखर नोंजों जेबो खामानियानो जायालै। आंगालाय उन्दुलाङाबासो मोजां जागौमोन बिसोरो। उन्दुलांबा माथो जोंफोरनि दरजा थेख्लायनायखौनो खोनानाय नङा। नंमारगौथ' दिनै खोमाखौ एसे फाथिनाय। उन्दुलांबाय खोनालै माथो सिरि सिरि। है आंगालाय नों गोसायै थेख्लायबानो जाबाय आरो दरजाखौ। होमबानियानो सारि मोनगोन। नंमारगौथ' थालै ब्रेनानो माबा खाथिलालै। थां थेख्लायनोला माखार थेख्लायदो। गोबाव जाबाय। र' दिलै मा नायबाय थाखो? थेख्लायनोबा थेख्लायदोलै बाखारै। र'लै आंगा उन्दुदोंना उन्दुआखै खोनादों आङो। माखारै आइदैलै मा हाबखो आथिङाव आइदै सासोबायदि नायनाय मा हाबदो? माथो गाजोलसो। गाजोल अबेनिफ्राय फैखो बे गाजोला? आइदै सासोबायलै खानजं आं हाला थानो। आइदै रगरा। आइदै थैसो ओंखारबाय खोमा। आइदैलै खानजं। खानजंदां आं मा खालायबावनो? आङो थाबायनोनो हानाय नंला खोना। आंखौ बानना लांदोलै खानजं नोङो। नङाबा बाना लां। आं नोंखौ बाना लांनो हायालै। मानो हाया? थिलि लांदो आंखौ सासोबाय। थैया बेसेबां ओंखारबाय खोना। आं मानो फैनायमोन फैयाबाबो जागौमोन। अबेनिफ्राय फैनाय बे गाजोल फाफिया? दासो आं फैया होनना बुंदोंमोन ना। खोब दरजा थेख्लायनो फैग्रा। फाफियालाय नोंनि थाखायनो जाजोबदो। आंहालाय मा जाखो? गावगाया गाजोल हाबजादो। नै आंहासो दाय जालायबाय। नोंनो साला बाराद्राय आथुर। नोङो आथुर खालामनायखायथ' आङो मोजाङै नायस्लाबनो मोनासै साल्ला। बिदिनो आंसो गाजोल हाबजाबाय। गावगाया गाजोल हाबजादो आंखौ बुंनो फैदों। थु माखार थांसै थौ। बोरै थांनोलै आं खानजं? आं थांनो हानाय नङालै। आंखौ थिखांना लांदो बाना लांदो। है रखर फेजाललै। गोजाया खिन्थु आंनो डाबल होनांसिगोन दे नोङो। नङाबा दानो हारसिं ब्लद थांगारगारगोनलै। थिलि बेफोरो उनाव जागोन दे आंखौ बाग्रो। मा रखमनि बालाबायनो हमना लांगोन आरोलै। हानाय नङा खोनालै आङो। थौ मानो हायालै? हायाबाबो बिदिनो लांगोन आङो। आइदै बाला। आंगासो जाबाय नामा इलै? खोनागोनलै। नोंनि माथो होनना बुजि मोनबा नोङो मा खालायगोन? दे गाख्रबला दे। आइदै। मेंदोंना साला? ओं साला बिदिनो मोननांगौ साला दरजा थेख्लायनो फैग्रा मानसि साला। थाबायनो हाया जाना थाबा बेसेबा मोजां मोनगौमोनलै आङो। हानाय नङा बेयो थाबायनो। सप्तासेसो हानाय नङा। गाजोला गोथौयैनो हाबबा बेसेबा मोजां मोनगौमोनलै आङो। है हाबदो बिनियाव गोथौयैनो हाबदो खोना आब'। हाबदो खोना न' गाख्रबसोदोंबो। थैबो ओंखारसोदो होनना बुंदों। औ बुरजाथार थै ओंखारदोंनो मालाय। होनबा सप्तासेसो हानाय नंमारा इयो थाबायनो। औ हायाबाथ' बेसेबा मोजां मोनगौमोन आङो। खुलुमलायगौमोन आङो बेखौनोबो। मानसिफोरालाय थांमारबायना थांमाराखैलै? थांबाय खोना। बाना लांबाय खोना बेखौ। ओहो बाना लाङाखै हमनासो लांदों। मेंदों साला दरजा नारनो फैग्रा। मोस्रोमा आइडियाखौ होनायखायसो। देनजारसो आङो। मोस्रोम थेवब्लाबो थांबायना थांमाराखै खेबसे नायनांगौमोनलै दरजा गब्लंथिं। थाङाबोथ' जानो हागौना बिसोरो सैथानथार। जोंफोरनि रायज्लायनायखौ सिरि खोनासंखोमायाखैथ' बिसोरो। थांबाय बिसोरो। र' होमबा थेवब्लाबो नायना फैनो खेबसे। औ थांनाय नायनाय। गैला खोनालै आब' थांबाय खोना। एबारो नुहुरासै माथो मानसिफोरखौ।
थांमारबाय खोनादे मानो थाङा जानो दिनै गाजोल हाबजालायनानै थांबाय बिसोर दहायनो नङा बिसोरो आरो मार सैथान ना गाजोल हाबिखौबो खिजानि हाबनाय बुंफ्लानोबो हानाय ना मानो होनफ्लानो बिसोरलाय हाबमारदो हाबमारदो खोनादे न' हाबलाया होमबा जाम्बि फैदो होमबा उन्दुनोसै थौ दिनैलाय अबा उन्दुलांनाय नंला आङो दिनै बिसोरो खिजानि आरो फैबावोआनो फैला बिसोरो गाजोल हाबजानानैलाय आरो मानो फैबावनोसै फैला खोनादे न' फै होमबा उन्दुनोसै माबा फाखनखौ बेयावनो दोन बेयावनो दोनगोन दे दाबो नोंनिखौबो आंनिखौ उन्दुनायावनो लाफानोसै खोनालै दे होनबा ला